Hai लोगोफोर मैगं सायहांदों आं सानजौफुनि संनायानो जोंहाना नै 12ता जालायबाय आरोना 12ता जानानैसो दासो ओंखाम संनो मोनदों ओमफ्राय दा नै मैथा संनो नागिरदों आरोना मैथाजों ना संगोन दा आङो दिनैनि रेसिपि संनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामसै आरो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदे लोगोफोर आं दा मैथाखौ सायनानै लाग्रोनि र' दा ओमफ्राय सायखांनानै देखायफिननोसै आरो दासो सायहांदों नै संगासिनो र' लोगोफोर मोनथ'वाखैयानो नै दासो जानहांदों आं मबाइल दोननो जायगा गैया ओंखायनो जेराव मेराव दोननानैसो लादों आङो खायलें खायलें जाजोब्बाय नाखौ एवफ्रामखांबाय आरोना ओमफ्राय दा नै सनै फ्राय जानो दोनबाय ओमफ्राय दा बेयाव मैथाखौ जानोसै पियास होबाय दसे रबनायनि खोबना होनोसै रबबायानो दै होनो जालायलांबाय एसेल' जाबाय रबनानै दैखौ होबाय लोगोफोरनो ओमफ्राय नाखौबो होफाखाबाय हालदै संख्रि होजोब्बाय दा खोबनाल' दोननोसै नै बेयाव गथ'नि ओंखाम संगासिनो दं आङो माइरंखौ गुन्दै खालामनानैसो संदों आङो नै गाइखेरजों गाइखेर होनानै संदो गाइखेर एसे होदो ओंख्रिखौ नायनो गोदौखावजोबसिगौमोन रानबावनांगौ बहुद एरबाय थायाबाथाय सिङाव सिथाबजोबो अनला ओंख्रि बायदि संनाय ना गोदौगासिनो दं दाबो मोनथ'वाखै नै दैयानो रानाखै दाबो ओंखामा मोनबाय नै गथ'निया ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर गुसु जालायलांबाय आरोना माने मोननाय टाइमावहाय आङो भिडिअखौनो लास्लाबनो हायासै गथ' गाबना होनानै नै दासो ओमफ्राय ओंखामखौ जानोसै आङो